हेलो फ्रेंड्स बरायबाय बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव आशा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ दा बे समावहाय बिग आपडेट सफैदों बेनो जाबाय सीएम फेल'स एबा नोंथांमोना चिफ मिनिस्टार्स फेल'शिप खोनादों जानांगौ बेनि सायाव अफिशियेल नटिसआ फैबाय दानबान्था नोंथांमोना बोसोराव 6 लाख एबा 6L मोनगोन अब्ला बोसोराव नोंथांमोना बिदि मोनोबा मान्थलि 50,000 पर मान्थ सेलारि नोंथांमोना मोननो हागोन आरो बे जाबाय कन्ट्रेक्चुअल साख्रि 2 इयार्स नोंथांमोना मावनो हागोन आरो जेब्ला गभर्नमेन्टआ थागोन अब्ला बारायबाय थानायनि चान्सआ थाखायो दा बेयाव नोंथांमोना माखासे डिटेल्सखौ नायदो सीएमनि आत्मनिर्भर स्किमनि सायाव मेजर रल लागोन आरो सीएम ल'ननि रांखौहाय नोंथांमोना मोनखासिगोन दा बावैनो बुंखादों 7 डेजनि उनाव नोंथांमोनखौ इन्टारभिउ लागोन एबा 7 डेजनि गेजेराव लागोन आरो 45 डेजनि गेजेराव एकाउन्टआव रांखौ सोगोन होनना बुंदों दा बे जाबाय अफिशियेल नटिफिकेसन दा बे अफिशियेल नटिफिकेसन जाबाय चिफ मिनिस्टार्स फेल'स बेयाव ओंखारदों CMF होनना बुङो सुंदयै आरो बेयाव नोंथांमोना एंगेजमेन्ट जाना थानांगोन आसामनि जेसेबांनो मेजर नोंथांमोना स्किम मोनदों हमना ला अरुणोदय बा चिफ मिनिस्टार बेफोराव बांसिन एंगेज खालामगोन एबा जायखिजाया मिशन बेयाव प्रजेक्टआव नोंथांमोनखौहाय लानाय जागोन बा बेयाव मेजर एंगेजमेन्ट खालामनानै रल लाहोगोन दा बे पस्टनि नोंथांमोना क्राइटेरिया होनोबा नोंथांमोननि फरायनाया MBA फार्स्टआव दङ बेनिफ्राय मास्टार्स इन ससियेल साइन्सआव जायफ्रा MSW खालामदों एन्ड बेनिफ्राय पाब्लिक पलिसि एबा डेभेलपमेन्ट स्टाडिसाव दङबा नोंथांमोना बेयाव इलिजिबल जागोन स' सिम्पल डिग्री पासआ बे पस्टआव इलिजिबल जानाय नङा नाथाय सिम्पल डिग्री पासनि थाखाय ब्लक लेभेलाव फैगोन मानोना ब्लक लेभेला पस्ट थागोन आरो बे जाबाय डिस्ट्रिक्ट लेभेलनि देन बेनिफ्राय माखासे क्राइटेरिया दंबावो बेनो जाबाय नोंथांमोना जेरै MBA खौ मिथिखाबाय बेनिफ्राय MSW मिथिखाबाय बेनिफ्राय जायफ्रा नोंथांमोना ओरैबायदि दङ जे IIM दङ एबा IIT दङ नोंथांमोना अब्ला बिनिफ्राय टिसाव फरायनाय अब्ला नोंथांमोना बांसिन चान्सखौ मोनबावगोन होननानै बिथांमोना बेयाव लिरनाय दङ क्राइटेरियाखौ स' बिनिफ्राय नोंथांमोननिया जाहैबाय लिंकआ दिनैनिफ्राय एक्टिभ जासिगोन स' दिनैनिफ्राय 9:30 जानाय लोगो लोगो एक्टिभ जासिगोन दायो आं भिडिअ खालामनाय समाव जाथ'वाखै एन्ड लास्ट डेटआ जाबाय 8 मार्चसिम थागोन आरो नोंथांमोननि जब लकेसना आसाम स्टेटआव जागोन दा बे जाबाय जोंहा अफिशियेल नटिसखौ मिथिखाबाय दा बेखायनो लिंकआ दङ डिसक्रिप्सनाव एन्ड लिंकआ एक्टिभ जासिगोन 9:30 आव दिनैनिफ्राय आरो लास्ट डेटआ 8 मार्चसिम थागोन दा जायफ्रा नोंथांमोना एप्लाइ खालामनो सानदों खालामबानो जाबाय आरो जायफ्रा CMनि आत्मनिर्भर स्किमखौहाय एप्लाइ खालामदोंमोन बेनि इन्टारभिउआ दा बावनो जासिगोन सप्तासेनि गेजेराव होन्दों CMआहाय आरो लोगोसे नोंथांमोननि रां सोनाया 45 डेजनि गेजेराव नोंथांमोननि एकाउन्टआव फार्स्ट किस्तिखौ सोनाय जागोन आरो बेयावनो बिथांमोनखौ बाहायगोन बेखायनो थाबनो बे जबा जागोन जायफ्रानोखि एप्लाइ खालामो दा बेखिनियानोसैमोन दा नोंथांमोना जायफ्रा इन्टारेस्टेड मोनदों CM फेल'शिपआव मावनो गोसो दङबा नोंथांमोना एप्लाइ खालामदो आरो CMनि आत्मनिर्भर स्किमनि रांखौहाय बुंखाबाय CMआ जे मैया बुंदों मिडियानि गेजेरजों जे 45 डेजनि गेजेराव नोंथांमोननि एकाउन्टआव फार्स्ट किस्तिखौ सोसिगोन दा बेनिखायनो 7 डेजनि गेजेराव इन्टारभिउ लागोन होननानै नोंथांमोनखौ बुंदों स' कल थाङोबा मेसेज थाङोबा नोंथांमोना डेट वाइसआव फैबानो जाबाय एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना लानो हागोन नोंथांमोननि स्किमखौ दा बेनोमोन दिनैनि थाखाय लेटेस्ट आपडेट